मोनसे आयदानि बिसयै जे जायगायाव जोङो प्रेस मिट खालामनो बा नोंथांमोनखौ लिंहरनानै जों प्रेस मिट होदों बेनि खारना जाहैबाय दाख्लैसो 4 तारिखआव बिटिसि सरकारा होनाय केबिनेट डिसिजन लानानै गरखाफोरनो गरखा सार्टिफिकेट होनाय नेपालिफोरनो गरखा सार्टिफिकेट होनाय बिनि सायाव जोङो गोबां जोङो साननांगौ जानानै फैदों। बे रायजो राजाफोरा जोंनि सायाव सोंथि सोंदों जे नोंथांमोना ट्राइबेल राइट्स प्रटेक्शननि राइटनि जानानै बिनि सायाव मा थांखि लादों बे बुंनायाव जोङो मिडियायाव फैनो गोसो गैयामोनबाबो जों दिनै रायजो राजाफ्राबो जाहाथे मिन्थिनांगौ मिन्थिनायनि थाखाय जे बिटिसि सरकारा मा डिसिजन लादों बा बिथांमोनहा गावसोर निजे लादोंना गुबुनजों खालामहरजादों बिनि सायाव जोङो बिथङै मिन्थिलायनो थाखाय जोङो बे आयदाखौ लानानै दिनै मिन्थिहोनो लुबैदों जे जोङो बे नटिफिकेसननि सायाव जोङो 8 तारिखआव जोंनि CM प्रमद सारनो जोङो मेम'रेन्डाम होबाय। बे मेम'रेन्डाम होनायनि मोनायावनो जोङो मोनाबिलियाव जोङो नोंथांमोननि मिडियानि थ्रुआव जोङो इउटुबाव नुनो मोन्दों जे EM रन्जित फेरेंगा सार बिथाङा माखासे स्टेटमेन्ट होदों जे गरखाफोरनो बेबादि नेपालिफोरनो गथाय नेपालिफोरनो होनाय जानाय नङा बे सार्टिफिकेटआ मात्र माखासे गरखाफोरनि जायफोर प्रटेक्टेड बिसोरनोल' होनाय जागोन होननानै बिथाङा बुंदों। नाथाय बाथ्राया बेसो जे बे जिनिसा जाय प्रटेक्टेड बा जायहा जोंहा एक्जिस्टेन्स थाखानाय दङ जायहा बेखौ बनाफाइड सिटिजेन होनदों बा जायहा बिटिसि 6 सिडिउलनि बिटिसि दानायनि सिगांनिफ्राय दङ बिसोरखौ जेरै राइटजों मोनदों बे मोनगासिनो दङ। नाथाय बे नटिफिकेसनखौ होनांगौ खारना मा बेखौ जे जोङो कुइसन खालामो जे बेखौ मानो होबावनांगौ जादों। बे जिनिसा सोलिबोगासिनो दं जायहा बिटिसि बासिन्दाखा बियो बिसोरनि थाखाय जेबो उसुबिदा गैया सोरबा बेंगलियानो जा सोरबा नेपालियानो जा सोरबा मारवारियानो जा बिहारियानो जा बिसोर मोनगासिनो दंखायो। नाथाय बेखौ होबावनायनि खारना मा मानसिफोरखौ माने कनफिउज खालामदों। कनफिउज खालामनायनि खारना बेनो जादोंमोन मा जे बिसोर मोनोब्ला उननि बेलायाव आरो बिदिबा जोंहा गिनांगौआ बेसो गरखाफोरखौ नेपालिफोर जायहा माने गिदिर राष्ट्र दंखायो गिदिर देश दंखायो आरो गोबां नेपालिफ्रा जुदि फैनानै जेन' बे प्रटेक्टेड जानानै जुदि जोंनि हा हु लायोब्ला बिनि उनावबो सोरबा राजबंसियानो होन सोरबा मदासि सोरबा गुबुनफ्राबो होनगोन जे जोंबो बाहायनो बासिन्दाखा जोंनोबो बेबायदि प्रटेक्टेड नांगौ होननानै दिनै जों कुइसन खालामो नेपालिफोरनो मानो प्रटेक्सन नांगौ बिसोरो जे मोननांगौ मोन्थायखौ मोनगासिनो दंखायो बिटिसियावबो बे एखे मोन्थायखौ मोनगासिनो दंखायो। नाथाय बिटिसि 6 सिडिउला जाहैबाय जोंनि बर'नि थैजों बाहाय प्रटेक्सन गैला हाजार बर'नि जोहोलावजोफोरनि बिमा बिफा जोंनि फंबाय बिनानावफोरनि थैजों बानायनाय बे बिटिसि 6 सिडिउला BLT सुथिजों जानानै जों 6 सिडिउल बानायनो हाबाय। बिनि थाखायनो जोङो जेल' ट्राइबेल बेल्ट ब्लक दंखायो आसाम लेन्ड एन्ड रुल एक्टआव बे ट्राइबेल बेल्ट ब्लकआवनो बेनिफ्राय गोख्रोंसिन खालामबावनानै बे 6 सिडिउलखौ होनाय जादों बिटिसिजों माने बर'फोरनो स्पेसियेलि बर'फोरनि थाखाय 6 सिडिउल बियो कार्बि आंलंआव कार्बिफोरनि थाखाय डिमा हासावआव डिमाफोरनि थाखाय गार' हिल्सआव मेघालयआव गार'फोरनि थाखाय बेबायदि दङ गार' खासिफोरनि थाखाय बेबायदि गावबागाव जाथिनि थाखाय मोनसे होनाय। दा दिनै जों बुंनो हागौ दिनै बेवहाय जाय अरुणाचल बादि बिसोर माने 6 सिडिउल बिफिनदों जाय मणिपुर गावसोरनो देशखौ सालायगासिनो दं स्टेटआ बिसोर दं माने बिसोर बिफिनदों। दिनै सनम वांचुकआ दिनै माबाखौ लादाखखौ मोनसे इउनियन टेरिटरि होबाय। इउनियन टेरिटरि होसेयावबो बिसोर जोंनि इउनियन टेरिटरिजों साफिसियेन्ट नङा जोंनो 6 सिडिउल नांगौ। मानो होनबा इउनियन टेरिटरि मोनब्लाबो जुदि बाहाय 6 सिडिउल बा प्रटेक्टेड थायाब्ला बिसोरनो हा हुखौ बायजोबगोन होनबा दिनै लादाखिफ्राबो गोमाजोबगोन। नोंखायनो सनम वांचुकआ बाहाय फैदोंमोन जोंनि बिटिसि 6 सिडिउलानो स्ट्रंगेस्ट 6 सिडिउल होननानै मानो होनबा बेखौ एमेन्डमेन्ट खालामनानै जोंनि ट्राइबेल एरियायाव बा जोंनि प्लेन्स एरियायाव खालामनाय जादों खुनु इन्डियायाव गैया। दा बिथाङा बेवहाय जोंनि माबा मोनसे फेस्टिभेल जादोंमोन बेवहाय गौरांबै पार्कआव कालचारेल कमप्लेक्सआव कालचारेल एन्ड इडुकेसन एन्ड कालचार मोनसे माबायाव फेस्टिभेलाव बाव फैदोंमोन। बेवहाय बियो 6 सिडिउलनि माबाफोरखौ बेवहाय लाना फैदोंमोन बियो स्टाडि खालामफैदोंमोन। नाथाय जोंनि बिटिसिनि सेक्रेटारि प्रिन्सिपाल सेक्रेटारि जोंनि अफिसारफ्रा बिथांखौ मोजां हेल्प खालामहराखै बिथांनो मोजां रिप्लाइ हराखै बिथांखौ मोजां माबा खालामाखै जायनि थाखाय बिथाङा सेटिसफाइड जालाङाखै जे बिथाङा जे 6 सिडिउलखौ 6 सिडिउलजों मोनसे
ट्राइबेलफोरनि थाखाय प्रटेक्सन होनायनि थाखाय मोनसे गोरा आयेन बे आयेनखौ बिथाङा मिथिलांनो लुबैदोंमोन बा जोंनि बिटिसिखौ स्ट्रं होनना मिथिनायखाय बिथाङा फैदोंमोन नाथाय बिथाङा सेटिसफाइड जालाङाखै जों बेखौ मिथिनो मोन्दों दिनै बिटिसि 6 सिडुलाव जोंनि थाखाय रोखा होखानाय दंखाथारो जे बियो ट्राइबेल बेल्ट ब्लकआ थासे थानानैबो बे जायगायाव नन ट्राइबेल एरिया दङ माने बेल्ट ब्लकनि बाहेरा दङ बे जायगाखौ प्रटेक्ट बे जेला 6 सिडुल जाबाय बे गासै बिटिसि 6 सिडुलाव खुनु बाहाय दस्राया प्रटेक्सन मोना बावहाय खुनु गरखाबो मोना खुनु नन ट्राइबेलानो मोना दा बावहाय जोङो गुरखाफोरनो सोदेरनानै प्रटेक्टेड क्लास गैला बावहाय बेबायदि प्रटेक्टेड क्लास होनो मोना नाथाय बेखौ बोरै होखो सोरनि इनस्टिगेसनाव सोरनि कनस्पिरेसियाव बिथांमोना रन्जित सार बिथांनिफ्राय जों बिथांनि बुंनायाव मिथिनो मोनो जे बिथाङा बेखौ होनो हाया होननानै बुंखाबाय होनो हायसेयाव जे बै नटिफिकेसनखौ जे होनानै बिथांमोना खालामदों बेखौ माने बास खालामनांगौ जोंहा मा दरखार दं गरखाफ्रा उमुगासो गरखा बिसोरनो जों होगोन बिसोरनो जों होआ नेपालिफोरनो बेखौ जोंहा बासिनांगौ दरखार गैया मोना जोंनियाव बिथांनिफ्राय जों मिथिनो मोनबाय बिथांमोनहा सोरजोंबा सालाय हरजानाय लामा जोंहा बेखौ गिनांगौ जानानै थादों नोंखायनो जाहाथे बिथांमोनहा बेखौ जोङो मिथिगौ फेरेंगा सार बिथाङा गावबो मिथिगौ जे गोबाव समनिफ्रायनो दिनैसिम 4 बोसोर जाबाय बेखौ होआखै होबथानानै दोनबाय थाखादों फाइलखौ होबथानानै दोनबाय बेखौ होनो हाया नाथाय दिनै बे समाव होनायनि खारना मानो होदों होनो हाया होननानै मिथिखानानैसोयावबो मानो होदों नै बेहाय जोंहा कुइसन थादों बेनिखायनो जाहाथे बे जिनिसखौ खालामा मानो होनबा बे जिनिसखौ खालामोब्ला जोंनि थाखाय गिथावना जागोन बेनिखायनो जों बे 6 सिडुलखौ बे 6 सिडुलखौ बासायना लाखिनायाव बर'लेण्ड 6 सिडुल बर'फोरनि थाखाय 6 सिडुल बे 6 सिडुलखौ जों बासायना लाखिनायाव जोङो कमप्रमाइज खालामा बिथांमोनहा जाहाथे कमप्रमाइज खालामनाङा बिथांमोना बे सार्टिफिकेट होनायखौ बिथांमोना बातिल खालामनांगौ बेखौ बिथांमोना उइथड्र खालामनांगौ आरो खुनु जाथिनो जोङो 6 सिडुल एरियायाव होनो हाया जायनि थाखाय जोङो बेखौ आयेनजोंबाबो जों थांगोन नोंखायनो जों साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्राबो जोंबो हाथियार लानांसिगौआ बेनो जे हाथियार होनबा बे नङा जे जोङो AK-47 गुलि बारुद हाथियार नङा नाथाय जों कलमनि आयेननि हाथियार जोंहा गोरा हाथियार दंखायो बे बिटिसि 6 सिडुलानो गोरा हाथियार जोंनि थाखाय बेवहाय नांनो थाखाय बयबो संगठनफ्रा फै जायनि थाखाय जों बुंदों जे बेखौ जोङो नांगोन आरो बे हाथियारजों जोङो दावहा नांगोन आरो बेवहाय जोङो खुनु गुबुन हारिफोरखौ जों बे जायगायाव जोंनि मानोबा जोंहा जेबो उफाय गैया जोङो दिनै खारै भुटान बर्डार सेरावल'सो जोङो गुबुनफोरबायदि जोंहा गोबां दस्रा देश थानाय दस्रा रायजो थानाय जोंहा बेबायदि गैया जों बहा थानो जोङो सोरबा बेंगलि सोरबा बांगालफोर बा सोरबा नेपालफोरखौ जों रिकुवेस्ट खालामनांगौसो जोंखौ अनदो जोंखौबो थांनो हो जे जोङो 6 सिडुलाव जों जख्रबसेल' बर'फोर बेवहायनो जों थांनानै थानो थाखाय जोंनो हो जोंखौ मानो उल्थां फाल्थां दिनै जोंनि कनस्टिटिउसनखौ मानो उलट पलट खालामनो नागिरदों जोंनि 6 सिडुलखौ मानो उल्थां फाल्थां माने सेर खालामनो नागिरदों बिनि थाखाय जों बयबो सांग्रां जानांगौ बेनिखायनो आङो खावलायो जों बयबो जाहाथे बिनि सायाव सांग्रां थायो आरो जोंनि दैदेनगिरिफ्रा जाहाथे बेखौ मावा जोङो प्रमद सारखौ फेरेंगा सार बिथांमोनखौ जों रिकुवेस्ट खालामो जाहाथे जोंनि बे हानि सायाव 6 सिडुलनि सायाव जों रायजो सेपारेट स्टेट मोनाबाबो जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लकआल' बे जोंनि बे 6 सिडुला जाहाथे थांनानै थायो 6 सिडुलखौ जों रैखा खालामनानै लाखिनो हायो बेनो जोंनि रायजो बेहायनो जों गोजोननाय मोनगोन नङाब्ला जोंनि बे 6 सिडुलाव जोंनि गामियाव जुदि जों गुबुन हारिफोरखौ सोनानै लायोब्ला बे जोंनि थाखाय गिख्रंथाव जागोन दिनै मजाबारिनि केसनि बिथाङा बुंदों मजाबारिनिखौ दासिमबो नंगौ हाग्रामाया होआखै जानो हागौ हाग्रामायाबो होआखै दिनै हाग्रामाखौ होननानै 17 बोसोर होआ जोंबो होआ होनना बुङोब्ला दा दिनै बेहायबो जोंबो होआ बे होयियाव बिदि लालायोबा जानाय नङा दिनै बिथांमोनजों कमप्रमाइज मानो खालामनो नागिरदों बिसोर माबेनिफ्राय फैदों माहानिफ्राय फैदों बिसोर जुदि बिनि बासिनो थाखायबा बिसोर न' दोनबोयोबा बे बिटिसिनि मानसिखा बिसोरखौ जोङो हिउमेनिटि ग्राउन्डआव दोनफिननो होननानै बुंदोंब्ला बनाफाइड स्टेट होननानै बुंदोंब्ला बिसोर बे जायगायाव दङ बे जाय जायगानिफ्राय फैदों बे जायगायाव थांफिननो हायो बिथांमोना जेरै जोंनिखौ सान्तिपुराव बिथांमोना हाग्रानिखौ होदों बिसोर गामिनिफ्राय फैदों जाय गामिनिफ्राय फैदों बे थांफिन दिनै हगारबाय जोंबो मोजां मोनदों हाग्रा हाबनायखौ होखांनायखौ बर'आनो जा हारसायानो जा हगारनायखौ जों मोजां मोनबाय जे प्रटेक्ट जानांगौ हाग्रायाबो दिनै हगारबाय बिसोरखौबो जुदि होयोबा बे जोंनि न'आव हाबफैनानै थानाय सिख'नानै लाफैनाय बिसोर इनक्लुजारखा बे इनक्लुजारखौ जुदि बिसोरनो जायगा होयोब्ला बा गुबुन जोङो ट्राइबेल बेल्ट ब्लकनि नङै माने ट्राइबेल नङै जायगायाव जोंनि बिटिसियावनो जुदि दोननो होनोब्ला गुबुनफ्राबो होनगोन जे जोंखौबो दोनदो जोंबो बिटिसिनि आवगायनिफ्रायनो दङ जोंखौ दोनदो होमबा बेखौ जों बिराद गिदिर भुल खालामनानै जागोन बेनि सलुसनखौ उनाव जोबनायावबो जों खालामहैनो हानाय नङा बे इनक्लुजारफ्रा मोना बे इनक्लुजारखायनो बिसोर जोंनाव हाबफैदों
인플루언서 नङाबा बिसोर गावनि गामियाव थांगोन बेनिखायनो रन्जित सारखौ जों बुंबाय जे बियो जाय जायनिफ्राय फैदों थांदों बेवहाय खुनु कमप्रमाइसनि खोथा गैया बेजों कमप्रमाइस खालामोब्ला बिसोरजों कमप्रमाइस खालामबा मुजाबारिजों कमप्रमाइस खालामबा अल बिटिसिआव जों कमप्रमाइस खालामजोबनांगोन होमबा जों नाख्रेबजागोन बेनिखायनो रन्जित सार बिथांखौ रिकुवेस्ट खालामो जे नोंथाङा बे कमप्रमाइसजों बे खोथा गैया बिसोर माबेनिफ्राय फैदों थांफिननांगौ मानोबा इनक्लुजार बेवहाय दिनै इनक्लुजार खालामनायनि थाखाय जोंहा बेवहाय हामदर्दि जानांगौ बा जोङो बिसोरखौ अननांगौ बे खोथा नङा जोंनि फिउचार बिदिबा जोंखौ सोर अनगोन जों बहा थांनानै थागोन जों बेखौ नाहरग्रोनांगौ जों होनबा जों दा बे 10 बोसोरनि उनाव जोंनि फिसा फिसौआ मिथिया बेफोरखौ जों दा आन्दलन पिरियडआव मोननायखाय जों बेखौ मिथिगौ नाथाय उननि बेलानिया जेब्ला मिथिया नोंसोरना नै आवगायनि लिडारफ्रानो आवगायनि दैदेनगिरिफ्रा जेबो खालामलाङाखै बेबायदि बिदिखासो होमबा जों मा जाहैगोन जोंनि फिसा फिसौफ्रा मा जाहैगोन उननि जायगाया मा जाहैगोन बे सिन्ताखौ लानानैसो जों दा बे जिनिसखौ जोङो इनिसियेटिभ लानांगौ जादों बायध'था जादों जोङो बेनिखायनो रिकुवेस्ट प्रमद सारनाव रिकुवेस्ट जाहाथे बेखौ बे गिदिर भुलखौ हानिखौ कमप्रमाइस दा खालाम दस्राखौ कमप्रमाइस खालामबाबो